बिदिनो बिदिनो माने जेला थिं खुबैयो आं थांबाय थाखै एखेबारे फाग्लायाल' हरो गुन्दा मोजां संबाय गुन्दा मोजां संबाय आसुर गुन्दा सिखाबि गासिबो माने नै फंबाया दे फंबाय नों खोन्थादो नों सानसेयाव बेसे बुरजा लोङो आङो औ खेबनैल' लोङो खेबनै सिखारनानै गंबेसे लायो सिखारनानै खेबसेल' मा खेबबेसेब्रा बे गंसेना गंनै गोलावा iya गोलावा जाबाय मा होनो माबा गुसुंसो माबायदि गुसुं दिजनि आदा ना कटार आदासो कटार आंना आदा बथल नांगौ आदा बथल दा ओं दा जांगोरखौनो दे बिरा खोन्थाबा दे ओमफ्राय नोङो मा जौ लोङाबा थानो हागोन हाया जौ लोङाबा थानो हागोन हाया आङो औ हानाया हायो खिन्थु माबायदि मोनो ओमफ्राय हराव हाया हरावथ' उन्दुनो हाया र' मा बुंनो आङो मा बुंदो देलाय बैसोआ आंना औ 12 बोसोर 12 बोसोर ना नंमारगौ ना बेसेबां फरायनाय आङो माबा फरायदों मा होनो माबायाव इयाव होनो माबा फरायदों क्लास मा होनो इयाव 10आव बिमा बिफाना मा नाम बाबा ओमफ्राय बिमा नामा मा नाम मामि आच्छा ओमफ्राय नोङो मा होनदों जौ लोङाबाथ' नोंथ' थानो हाखाया ना जौखौथ' नांथारगौ ना ओमफ्राय नों मा माखौ लोंनो मोजां मोनो आङो अखल बेखौ लोङो आरो बेखौल' सेरेब ओमफ्राय लालखौ लोङा ओमफ्राय बै हाथाया मानि थाखाय फाख्रा जादों बेखौ मिथिया नों सिखर जाना जाया जायो माबायदि मोनोलै सिखरखौ मोनजायाबा माबायदि मोनो माबायदि बोरैबा मोनो गाज्रि मोनो ओमफ्राय नोंहा हिनजाव गोसथोना दंना गैया दङ अबेनि गावदां मा जायगानि मा होनो माबा मा होनो बि मा होनो इयो मा होनो जादलनि आच्छा ओमफ्राय नोंनाव फन दंना गैया न' रायलायबाय थायो मा होनना रायलायोब्रा हिनजाव नोङो मा होनना रायलायो हेल' डार्लिं रायलायो ओमफ्राय नों माला हाबा जानोगोन माला जागोन हाबाखौ आङो एसे दंबायो माला बेसे गोबाव 10 दिन आइयौ 10 दिन हाबा जासिन ना ओमफ्राय हाबा नों जोंखौ लेंहराब्रा लेंहरगोन ना नोंनि नामखौ मा नाम होनोब्रा आंना औ आंनि नामखौ मा होनदों र' मा नाम होनो मोनसेया सुजु औ ओमफ्राय मोनसेया हासुं सुजु आरो हासु बर' हासुनिब्रा हासुं आच्छा आंलाय हासुदासो खोनादोंलै ओमफ्राय नोङो जौखौ लोंनो अबाव मोनो फैसाखौ सोर होयो आबैया एसे ओरैबाबो होयो मा मावबा होयो बन सिनबा आंना माने खापसे एकदम नांखाथारगौ खापनै ओमफ्राय जौ लोङाबा मायदिबो मोनो होनदोंमोनलाय एसे खोन्थादो जौ लोङाबा हराव माने जोंनि बे आबौआ सिगाङाव फैयोना सोदोब फैयोना थिग गाबोना हराव ओमफ्राय जौ लोङाबा मायदि मोनो होनदां जौ लोङाबा सुखुवा माबायदि मोनो ओरै माने ओरैबा मानला जोबथारो ओंखायनो माने खापसे लोंबाथाय जाबाय दा बिराद मोजां मोनखाथारो आच्छा बेबायदि आरो ना ओमफ्राय नोंना हाबाया माला होनदोंमोनलाय बेलाय बेसेबां हा 10 दिन आच्छा दे मा जाबायना आङो नैबेयावहाय नारेंगुरि गामियावहाय नै आं माने बस जानो फैदोंमोन बेयाव आं सासे फंबाय लोगो मोनबाय आरो ना नोंथांमोना नुनानै माने सोरबा सिनायखाबाय जानांगौ थेवब्लाबो माने नेगेटिभ पइन्टआव सोरबाया मेसेज लानानै कमेन्टखौ हरना आरो ना आं माने जा बे फंबायजों एसे रायलायनायखौ नोंथांमोना निस्सय खोनाखाबाय जानांगौ बिनि गेजेराव माने आं एसे नुनानै गोसोखौ एसे बोरैबा मोनदों आरोखि मानो होनना बुङोबा ना सेरिया मोजां नालाय ओंखायनो आं एसे बोरैबा मोनदों आरो नोंना सेरिया माबायदि मोजां नों आंना नायगोन नाया नोंना सेरिया माबायदि मोजां नङा मोजां नुयो दा बिदि आरो ना ओमफ्राय आङो दायो एसे खामानि मावनायखाय जुमाय लोंदों आरो एसे आरो लोंबावसै बेयाव लाना फैदो ओमफ्राय मायदि लोंफै लाबोदै थां जानायखौथ' मिथिया माने बिमा बिफाफ्रा दंना गैया बिमा बिफाथ' गैया दंमोन दंनाया होमबाबो दा माने बिमा बिफाया बेलेगाव थायोना औ बेबायदि आरो मानसिया लोंमारो ना हदाय लोंनाया कन्टिनिउ बिबिया हरो 50 थाखा 20 थाखा कन्टिनिउ हरनांगौ आरो आच्छा
नांथारगौ गोजोननाय मोनो नांथारगौ नामा न'आव माने अन्थाइजों थिङाव खुबैबाय थायो लामानिफ्राय अन्थाइ लाबाय थिङाव खुबैहरबाय कन्टिनिउ माने खोनाबाय थागोन रायजोनिफ्रा बिदि आरो न' खाथिनि मानसिफ्राबो खोनागोन माने अन्थाइ थरसे लाबाय लामानिफ्राय थिङाव खुबैहरबाय फैसा मोनाबा आदसा बेबायदि फुङानो जा हरानो जा फुङाव नङा हराव आरो टाइमाव नांगौ आरो फुङावथ' नाङा फुङाव नाङा माने हराव नांगौ मोनायाव आरो आदसा ओमफ्राय ओरैनो बे गथ'नि ब्रेना एसे माबायदि आंनि नुनायावथ' एसे ब्रेनाथ' बेना एटेक होनजायो दा मानो होनोबा फरायनाय जेबो गोसोआव थाया माने फरायबाबो आदसा नै फंबाय दाना फैलायबाय मादि लोङो देलाय मादि लोङो जौखौ खोन्थिलाय लोंनानै देलाय दे मादि दे बायसिनि बारसिन सोर खुबैयो अन्थाइखौ लामानिफ्राय खुबैनाया सोर खुबैयो मद बिरा मोदाय साबैसे दं बिरा मोदाया सानै उरा होखायोना अन्थाइ होयो बे बिरा मोदायानो होखायो माने सान दं थिङा गिदिरबायना बेसे गिदिर अन्थाइजों गब्लंबाय बेसे गिदिर अन्थाइजों मलाय एसे गिदिर नै दे इसिम खोन्थाब्रा आखाइजों खोन्था दे आखाइजों सिनि गिदिर नों माने इदिल' लायो आरो ओमफ्राय बिराया खुबैखायो बिराया लाङो बिराया माबायदिलै ओंखायनो बिराया होथारबाय ओमफ्राय नों खल इदिल' लायो अन्थाइखौ इदिल' लायो नोङो खुबैनायखौ मारै खुबैयो इदि खुबैयो थिङाव नाङो दा नाङो ना थरबेसे नाङो खोरखि बायना बायाखै खोरखि बायबाय बायाखै सिङाव लोङो बायदिनो गुन्दै मोदाय बायदिनो माबायदि बिराया बिराया बिदिनो माने जेला थिं खुबैयो आं सानबाय थाखै एखेबारे फाग्लायाल' हराव गुन्दा मोजां संबाय गुन्दा मोजां संबाय आसोल गुन्दा सिखाबगासिनो माने नै बे असलि आरो जेनेबा बे असलि बेनो असलि गुन्दाया असलिया बेनो गुन्दा नों होनो माने सोरखौ होनो गुन्दा बोरायखौ सोर बोरायखौ होनो फंबायखौ फंबाय दं नालाय नों फंबायजों हाया माने फंबायजों हाया माने इयो